हर हाजारसे हर हरा आङो टिल्लु नों मानसिया मानो एसेबां अख्रा जालांखो हाजारसे हर गायदे आगैया नङाबा बोरै थांगोन बिनाबो फैसा गैयानो गैला जोब्बाय सोरबाया अमा लांगोन सोरबायासो फैसा होनांगौ नामा मा बाथ्रा जाखो बेलाय इनिखिनिखौ हरथारदो हाजारसे गायदे आगैया दिहुनना होगोन दे उनाव आरो बोरै थांगोन बियो फैसा गैयाबा हर आब' नोङो मानसिया एसे बुजिग्रा जादो फैसाफोरखौ जोंफोरनोबो नांगौथ' दानो जुदि जोंफोर फैसाखौ फोजोबना लायो इयुनाव जोंफोरा मा जागोन नोंहा एसे साननाय दंना गैया मा जायना फैसा गैया होनो बेनोनो होयोलै नोङो आब' बिदि फैसा रानथिंबाय थानाङा मिथिगौ ना आं जोंखाङो नुबाथाय आं सोरनो फैसा रानखो टिल्लु नोंनो बुंनाय आं सोरनो फैसा रानखो एसे एनैखौथ' हेल्प खालामनांगोनानो बा आब' एसेबां मानसिनो नों दिनै फैसा रानबोबाय नाथाय नोङो मा सोरनो फैसा रानखो होननानै बुंदों टिल्लु अख्रा जानाङा मिथिगौ ना हाजारसे हर फैसाया आरो गोरिब मानसिफोरनो एसे एनै हेल्प खालामबाथाय मदद खालामबाथाय फैसाया मालाबाबो जोबलाङा मिथिबाय पुण्यसो जायो आं पुण्य जाथों होननानै हरा देनाय आं बाथ्राखौसो बुंदों एसे एनै हेल्प खालामबा मालाबाबो जोबलाङालै टिल्लु नों सानना नाय जोंफोरबो सानसे समाव गोरिबमोन सोरबाया जुदि जोंफोरनो 10 थाखा 20 थाखा होयोमोनबाबो जों बेसेबा खुसि मोनखायोमोन होनबा नों सानना नायाखै मानो जों जेरै गुबुनफोराबो बेफोरबायदि मिथिगौ ना नोङो जेमान बुंबाबो बेफोरबायदि फैसा रानना हरबाय थाबा फैसाया जोबलांगोन सानसे टिल्लु फैसाया हरनोबा हर अख्रा जानाङा गथ' नोंनि फैसा नङा बेयो मिथिबाय आब' फैसाखौ जेब्लाबो फैसायानो साननांगौ नों जुदि फैसाखौ नोंनि आंनि गुबुननि सानबाथाय गैला बे मोनसे धंस जाखाबाय आरो दखान होगोन होननाया मा जाखो मानोथ' दाबो होला बेफोरखौ बाद हो जिखि जाया हाजारसे फैसाखौ हर अके आब' अके होगोन र' होगोन नोलै नोला नाथाय एबारनिफ्राय मोनला नों एबारनिफ्राय रावनोबो होला आं गायदे आब'नि थाखायसो होदों बेखौबो जुदि गुबुन जानायमोनबा थाइसे फैसा हरामोन आं मानसिया एसेबांबो बेफोरबायदि जानाङा मिथिगौ ना एसेबां सोलायलांबाय नोङो टिल्लु मानसिया धोनि जाबानो एसेबां सोलायनाङा मिथिबाय आं जेबो सोलायाखै आं सिगांनिफ्रायनो बेफोरबायदिखा नोंसोरसो सोलायदों फैसाफोरखौ जायनो मोनो हरफिनबाय थागोन होफिनाबो रावबो बे खजानाखौ ना इसोरा जोंफोरखौ गुबुनफोरनोबो मदद खालामनो थाखायसो हरदोंमोन मिथिबाय जोंखौल' जानो होआखै बे फैसाखौ गुबुन गोरिबफोरनोबो मदद खालामथो होननासो बे खजानाखौ जोंफोरनो मिलायहोदों मिथिबाय नंगौ दे नंगौ दादा जाबाय साला दादागिरि जाबाय देरनानै आं टिल्लुखौ बेफोरबायदि जागोन होननानै सानाखैमोनलै सिगांनि टिल्लुआ बोरैमोन आरो दानि टिल्लुआ बोरै जालांखो गायदे आब'नि थाखायसो हरबाय बे हाजारसेखौबो नङाबा बानबो हरामोन रावबो आलासि फैयाबाबोसो मोजां मोनसिगोनलै आङो आलासि फैबा खालि हरनायल'थार आरो सासेयाबोथ' आरो प्रेगनेन्ट सुइजारिं खालामबाथाय बिनिबो हरलायसिगोन 50,000सो सैनाया थाबाय थागोन दे बेबायदि फाफि नखराव रावबो सासेबो मोजां गैया बे नखराव आंखौ मेगन थाइसेजोंबो नायनो हाया आरो बे गेबगाङाथ' रिसार्जखौनो सोना होलानो आंनो नांला बे न'आव थाला आं एक मिनिटबो थाला रिसार्ज सोना होआबालाय आंलाय मा बाल खालामना थागोन बरिंनो बिहामजो अबाव थांनो नागिरदों बेग जेग लालायनानै न'आव थांसै आङो नोंसोरजों थाला बिहामजो नों मानो बेफोरबायदि नोंसोरसो मानो बेफोरबायदि थादो थांसै आं फैलां नोंसोरनो थादो मोजाङै आं थाबाथ' नोंसोरो सुनांखाना थानाय रखमसो मोनो बिदि जेबो सानाहाय बिहामजो नोंखौ जोंफोरो मिथिगौ ना हय दे हय आयै थांसै आं थांनाङाहाय बिहामजो नोंखौलाय सोर मा बुंखो सोर मा होनदों नोंसालाया नोंनि बाथ्रा खोनासंनानै आंखौ बेसेबा रायहरदों मिथिगौ ना आंसो मिथिगौ आंनि बेसेबा दुखु मोनदों आंलाय मा बुंहरखो गेबगांनोलाय आं जेबोखौनो बुंहराखै माथो बुंहराखै जागोन दे दाखालिनि खोथाखौ आं इमान मोजाङै भिडिअखौ नायखांनानै फनखौ रायज्लायनो सानबायानो नों आरो साला बेखौनो गामियाव आंखौ फन खालामनो होआखै माबा खालामनो होआखै होननानै खिन्थाहैदों मानसिफोरनि सिगाङाव आरो फिसालानि सिगाङावबो नों मानो बेफोरबायदि आयै मानो एसे माबा मोनसे बाथ्रा जाब्लानो गामियाव लागायहैयो बुंथिनो बाथ्राफोरखौ आरो बा फिसालानोबोसो लागायना होबावोलै नोंसालाय आंखौ ओरैबायदि रायहरदों गोसोआव नांदों आंना मिथिगौ ना बेनिखायनो आङो बे न'खराव सानसेबो थाला नोंसोरो बिखुनजोफोरा मानो बिमा बायसो जाया मालायनि फिसाजोफोरखौ मानो सैया मानो सुखुवा बिहामजो नोङो गोरोन्थि सानना लादों मिथिगौ ना अनोथ' आंबो नोंखौ आरो आं रावनिबो सिगाङाव नों आंखौ फन खालामनो होआखै होननानै खिन्थायाखैथ' आं रावनोबो लागायना होआखैबो मात्र आं थब्लिमोननि सिगाङावसो बुंदोंमोन
बिहामजोआ मबाइल नायबाय थादों दसे उनाव रायज्लायनो होगोननो बेनिखायनो आं नोंसोरनियाव फैबाय गिनानै बिदि बुंदों आरोहाय आंहा गिनाय मोनदों नालाय सिगांनि जाथायफोरखौ गोसोखांबाथाय गिखांनाय मोनो आङो मिथिगौना आं गायदिनि बिमासो सिन्था जायो आंहा अ गावनि फिसाजोनि थाखायल' सिन्था जायो जोंनि थाखायलाय अबाव जानो जों जाबाय मालायनि फिसाजो गुबुननि जोंनि थाखायलाय अबाव सिन्था जानो जों थैबाबो थांबाबो जेबोखौनो केयार खालामा नोंसोरो सिन्था जायोथ' नोंनि थाखायबो मानो जाया जानो बिहामजो नों मानो गोरोन्थि बुजियो आं जेबो गोरोन्थि बुजिया नोंसोरसो बिहामजोफोरखौ मानोबा गोरोन्थि बुजियो मानोबा नायनो हाया बेखौसो आं बुजि मोना जेखिजाया थादो बे न'खर गंसेयाव आं 1 मिनिटबो थानो हाला बाय बाय एथ'बो गाज्रि नङालै आङो अनोथ' मालायनि फिसाफोरखौबो आं गावनि फिसा बायदियानो सानना लायो नाथाय बुजिखौनो मोना माथो मा एसे अख्रा बिहामजोआलाय आयु न' गारना थांमारबायहाय मानसिफ्रा मा बुंगोन देनाय मा सानगोन एसे बुजिनांगौलै बिहामजोआबो मानो एसेबो बुजिया गथ' गोरलै रखम रावनिबो सिगाङाव जेबो बुंथिङाखैबो आरो आं गेबगांनोबो खिन्थानाबो होआखै जेबो नो गायदे आगै आब' नोंनिफ्राय बेसेबां फैसा लानो आङो नांलायला खोनादे आब' नो ला मानो नाङा जानो नोंलाय माजों हरगोन नोंनिया फैसायानो गैया फैसायालाय गैनाया गैयामोन थेवब्लाबो न'आव थांनानै माबा मोनसे खालामनानैबाबो आं थास' मोखांनो होगौमोन आरो 1000सेखौ नो बेखौ ला दे होमबा एसेबां अननानै होदों लानि दे आब' आं नोंनिफ्राय नंमारगौ दे बुहुद फैसा लामारबाय आं दिहुना होफिनगोन दे अमा फानबाथाय दे जागोन दे आंबो जुदि मालाबाफोर खैफोदाव गोलैयोबा नोंबो आंखौ मदद खालामबानो जाबाय आगै औ जागोन दे आब' आं जेब्लाबो नोंखौ मदद खालामनो नाजाबाय थागोन दे होमबा आब' थाथ'लायदो मालाबा थां दे किल्लु मालाबा आब'जों थां दे जोंहानाव आलासि जानो जागोन दे गायदे आब' दे होमबा फैमार दे दुर्गा फुजायाव फैमार आरो हागौबा दुर्गा फुजानि सिगाङावबो फैबानो जाबाय जागोन दे आब' जेखिजाया फुजा जाबानो नोंसानाव फैग्रा जासिगोन आं बाथौ फुजा जाबाबो दुर्गा फुजा जाबाबो लोक्षि फुजा जाबाबो औ फैबाथ' आं मोजांसो मोनगोन आं हारसिं नालाय माबा नङाबा मोस्रोम लानाव जोंफोर सानसे थांगोन दे सानैजों नोंखौ लिंहरगोन आं फैदे अ थांगोन मोस्रोम आगै लानाव थांगोन थर' बा बेसेबा थांनो लुबैखायो दे आं लिंहरबा फैदे गायदे आगै जागोन आब' नो टेनसन आं लिंबानो फैखागोन दे होमबा थास' मोखां दाउखिफारा सिनाय हागौ ना दाउखिफारा थांफेराखै थांनायालाय थांफेराबाबो जेबो टेनसन गैया दे आं सिनाय हाखागौ दे होमबा दाउखिफारासिम दोनहैबानो जाबाय औ जागोन दे बाजै दे होमबा थाथ'लायदो दे औ दे टनटलु न'सिगोनलै मालाय नोंहा दिनै बे थिल्लुखौ नुबानथाय रागा जोंग्रा जाबाय आं बांद्राय दादागिरि जाबाय मानसियानो दिनै हारसिं जाबाय माथो लाइमोन आब'खौनो खेबसे फन खालामनि र' सोरनि नाम्बार जाखोथाय हेलौ बिबारि आङो अनजालु बुं गुमै मा नोंसा आब'आ मा खालामदों गुमै आब'आ न'आव थाला बिमानि लानावसो थाहैयो बियो जेरावखि थाङा मानो बेखौ लिंहरदो समफोर फाथैलाय बेसिनो थांगोन नंगौ नामा औ लिंहरबानो जाबाय आं बेखौबो बुंहरनो हागौमोन नाथाय बेजों रायज्लायनो गोसो गैया आंहा बेनिखायनो नोंखौनो बुंहरबाय दे जेखिजाया खिन्थाबानो जाबाय जेरावखि थाङाखै मानो लिंहरथारबानो जाबाय आं समफोरनो थांथारगोन दे जागोन दे गुमै दे ओरैनो खबरफोरा मोजांबा मोजांथ' दे नोंनियालाय गुमै दङ दे आंबो मोजाङैनो दं आंथ' जोंफोर लाइमोन आब'खौ बेसेबा बुजायबायलै गुमै नाथाय मानिया माथो बियो थाथोलै बिनि अख्रा गोसो नांला आंनोबो मालायबा गुबुन मोनबाय खोना बिनिखायनो केयार खालामला थाथोसै दे थाथो नांला आंनोबो आं आरो बेजोंबो गोसोबो गैखाला नाय जोङो मानसिसो नङा होमबा मानसिनियालाय गोरोन्थिया जाखायो बेखौबो बियो बुजि मोना उनावसो बुजि मोनगोनलै उनावसो फस्थायगोन बियो औ गुमै नंगौ नंनायालाय गोरोन्थियालाय मानसिनिया जाखायो जायो नङा बयनियाबो जाखायो थेवब्लाबो दा आब'आदि बुजियाना थाथोलै बिनि अख्रा गोसो बिनियावनो थाथोंसै नांला आंनोबो दे होमबा बैनाय मोजाङै दंथ'योबा दोनथ' नाम्बारा दङ आंना नोंनिया दाबो डिलिट खालामाखै आं दे होमबा औ दे गुमै हेलौ बुंहरबायना फन खालामनानै औ बुंहरबाय दे नै दानि बावसो बुंहरबाय ओमफ्राय समफोरनो बेसे मारसिगोनबा फाथैलायखौ
औ बिसिनोथ' सानदोंमोन र' दा बिसो फैना फैया माथो बिमानि लाहानावसो दंहैयोनो। हा मानोथ' बिमानि लाहानाव थाहैखो बेलाय ना फाथिलायखौ बिसिनो बाबाय। मा मोनथिगौ दा बायाखै खोना दे मानो बानो फैगोन खोना दे आं बिबारिनाव फन खालामना खिन्थाहरखाबाय। ओमफ्राय लिंहरमारगोन ना लिंहरमाराबा बे लाइमोनखौ? मानो लिंहरा जानो लिंहरगोन नोङो जेबो सिन्था खालामनाङालै मैनाथि आंनोबो लाइमोनखौ नांलाथ' आरो बिसिगोन बिनो फार्स्ट बुंना लाखादों फाथैलाय बिसिगोन होननानै। दे थाब बिसिदो आरो आंबो थांसै नोंजों बिसिगोन होननानै बिसिनायानो थायाखै नोंबो। बोथोरफोराबो गाज्रिमोन ना बेनिखायनो थाङाखैमोन आंबो दैबाना जादोंमोन ना। औ दे जेखि जाया समफोर थांबानो जाबाय। थांगोनलै मैनाथि। दे बिसिमारदो आंहा बिखाखौनो ख्लाब ख्लाब मोनबाय थायो। मैनाथि नोङो जेबो बिखा ख्लाब ख्लाब मोनबाय थानांला बिसिखासिगोनानो सानसेल'सैसो गाबोन सानसेल'सैसो।